guys, welcome back to my new vlog. Ani godan video nोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय. So guys, दिनै आमथि दिनै जोंनि रायजोनि मन्दिराव आमथि सुवा सेफायगोन. ओमफ्राय गासैबो न'बो आमथि सुवा सेफायगोन. माने 7 दिन धरि जों गामियाव माने गखाय थानाव साखि जलायाखैमोन आरो न'बो रावबो साखि जलायाखैमोन. So दिनै आमथि सुवा जागोन. ओमफ्राय दिनैनिफ्राय रेगुलार साखि जलायफिननाय जासिगोन आरोना. So दिनै गामिनि सिख्लाफोरा गथायबो लोगो नांनानै गामिनि गखाय थानाव माने साफा सुफा खालामनानै नाम हमो ओमफ्राय थोगि सेगि जगर खालामो. So दिनै आं दायो बेयावनो थांनो नागिरदों गखाय थानाव. So नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. आं नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन. एन्ड आं माने भिडिअ बानायनो माने गोसो गैयामोन. माने गगा मोननानै खर' सानानै एकदम माथोआबो चेन्ज जादों आंनिया. So हायाबाबो भिडिअ बानायनोसै माने नाजाबाय दिनै भिडिअ बानायनो होननानै. So नोंथांमोना नायलांबानो जाबाय. एन्ड थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. So guys, आं थांनोसै गखाय थानाव. ओमफ्राय आइयाबो न'नि मन्दिरखौ साफा खालामगासिनो. हाय होनना बुं. एखौ बुङोलै. न'नि मन्दिरखौ साफा खालामगासिनो. ओमफ्राय फुल लाना फैदो फुल साजायनो. दा थांना फैनाया आंबो मन्दिराव जा सिख्लाफोरजों ज'नो खामानि मावनो हायनोसै. उपाय गैया खर' साबाबो थांनांगोन. सुइटि टाटा फैगोन आं. So guys, नोंसोरनियाव आमथि सुवाखौ माबोरै सेफायो खिथा हरबानो जाबाय आंनो. आं दिनै नोंथांमोननो जोंनि गामियाव माबोरै आमथि सुवा सेफायो बेखौ देखायगोन. हरसेया नङा, मोना नाम हमगोन. हाबा जाना फैनाय मानसिफोरा सबबो इयाव थोगिलाङो. गामिनिफ्राय सिख्लाफोरा हाबा जाना थांनायफोरा इसोरबो थोगि लाना फैयो आरोना. थ' मानसिफोरा जमा जायो. ओमफ्राय नाम हमखांबाथाय सबबो ज' गायजानो फैलायो. स' मबाइलानो मावसुदो आंनिया. स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. So guys, एबार खनसेनिया जोंनि गामिनि सेंग्राफोराबो हेल्प खालामदो. सिख्लाफोरानो खम एबार जोंनिया. दा इसोरो कालारफोर नायदो इफोराव. बे जोंनि गखाय थान कालारफोर नायदो दा इसोरो. आरो आङो खुसेर लोंनोसै. चलो नारखला नारखल दोङो रखन खोरनाबो गैला आरो इयावनो ज'नो. साया आरो बेलेग गैला आरो इयावनो जनोसै नामा? बारबो फैगोन इयाव. So guys, एबार खनसेनिया जोंनि गामिनि सिख्लाफोरानो खम. सब पिरियड जाजोबना दोङो. ओंखायनो फैनो हायाखै. 7-8 दोङो. स' इसोरबो खामानि मावगासिनो. आं दायो खुसेर लेमनो नागिरदों. ओमफ्राय जोंनि गामिनि सेंग्राफोराबो हेल्प खालामबाय थादो. स' इरैनो हेल्प खालामलायबा मोजां नाङो आरोना. स' आं दायो खुसेर लेमग्रानि भिडिअ बानायबाय थानो टाइम गैया. दायो दसे उनाव लोगो मोनलायगोन नोंथांमोनखौ दे. टिप्रु सिख्लाफोर. ओइ हाय होनना बुं दे. नारखल लेमगासिनो. आंनिया खुसेर लेमनाया जाबाय. ओमफ्राय दायो इसकि बारि खुसेर लेमनो दायो. खुसेर लायनो आनारस. आखाइ एख' मावाखै. आखाइखौ नुबानो मिथिगोन ना. गाज्जा जाजोब्बाय. आनारस लेमनो रोङालै. माबा लेमनो मिथिया. ओइ लेमखायो. लेमो ना लेमा? लेमो दे.
न'आव फैलायबाय ओमफ्राय दायो मोना मोना थांलायसिगोन दसे थानानै न'आवबो साखि जलायनांगोन थोगि होनांगोन न'आव थोगि होखांनानै थांसिगोन नाम हमहैनो दायो न' मोनफैबाय Ya kan Jimmy ayah muka ada break gay kok korai gede sekarang saat suki ya korai sini nih emang spiro karena ini nih Jimmy ada yang kaya pet lah ya tuh memang itu lihat terus begini tuh Oi! So guys, आङो मन्दिरनिफ्राय फैनानै दसे रेस्ट लाबायमोन रेस्ट लानानै दायो उथिनानै फ्रेश जाखाबाय फ्रेश जानानै दायो न'नि थोगिनि जगार खालामनो नागिरदों थोगि जगार खालामखांनानै आङो डाइरेक्ट मन्दिराव थांगोन स' दायो आं थोगि जगार खालामना लागोनसै माबोरै देरि जाबाय एसे लेट जाबाय दे So guys, ayah ini full do boriase sajaina दोनबाय मालादो so दायो आङो खालागायनोसै मोजां दोनाखै guys फुल होनायखाय मोजां दोना आरो सान्दुं बोथोराबो मागोदै एसे सान्दुं दोङो एसे अखा गोदै नांदो बिथिंथ' आरो सान्दुंआनो सान्दुं Ê. À. Rồi, sẵn là rồi, đã sẽ bổ điên được bilin cho linh sao cho này hết. Để sẵn. Mà khốn nát. Rồi, thì xuân nhiều. Bapak sendal pernah tuh cik dua dah, barat dah. Oh, piye deh? Mau mana? Yang berapa? Abi mau keluar makan dah? Nak keluar mana? Ya baik. Hai. Ya, karena kata maaf. Juga, apa kan? Apa kan lagi? Pilih. Sini, dia main nama. Bukan apa lagi ni. Bapak kan ada, bisa telah kemlawa. Oh. Ini jaga tuh. Hai, top ni berbi. Tuh tuh ni kau bawa kemlawa. Kena sepeda ini saya dipunyai kena serba.
So guys, जोङो न'आव थांनानै ड्रेसिं खालामना फैबाय ओमफ्राय दायो माने नाम होखांबाय दायो जानो गाइस जानो गान रेडि खालामगासिनो प्रखाद जानो गान रेडि खालामगासिनो ओमफ्राय लामायाव लाइन जाजोबना दोङो गामिनि मानसिफोरा गाइस जानो गान रेडि जादों लाइन संना दोङो खानसि बाथि लालायनानै प्लास्टिक लालायनानै आंबो प्लास्टिक लाना फैदों दोनथ'ना फैदों आङो थ' दायो जों गाजि रानगोन ओमफ्राय जागोन हाय ना बुंदों हाय ना मा हाय प्लास्टिक लाना फैदों गायजानो फैदों ना नोङो नांगार बिन lagi लानायफोरा नैथि फैसा माइकआव होलांसो माथो गैला बिष्णु इबिलाय इबि पुर्नालानि पुर्ना आइ जिसो गोलैसोना पुर्ना दायो मा खालामदों खिथा दायो मा खालामबाय मा नाम खालामनो फैदों खिथा नुदखौ लांफैनो जाय जाय थगि फैदों जाय जाय थगि फैदों इखौ नामखौ खिथा आइ एवदोंमोन मामिया आइ एवदोंमोन ना मामिया बिष्णु Nang itu? Hah? Meni. Ini Sabia. Karena tanggen isiru. Ade. Warna jatuh orang dasu. Dasu warna dasu. Ang dasu pesam kesana nih kalian misrem suakan. Ane munjubi na? Paik pur kemun bay? Ini paik pur murah. Nah ini mama lakukan ya. Beri paik boleh? Paik sayang. Paik boleh ke? Enggak mana jangan. जों गामिनिया इगिरिनो सबबो ज' गायजानो फैयो ओमफ्राय सिख्लाफोरा रां खांनानैसो गासैबो होनानैसो सिख्लाफोरा ज' जायो दा दायो रानगासिनो बा जिमाखासे माखासे लादो इयो इमान माखासे लादो नोङो नायनो फिम जानाय गनि फिम गारबायानो जि गोदो माखासे फिम जानाय होनाय दियो नायनि आरो बेबो मोननै खालाय पायक जानोसै पायक मा जादों बाजै मोजां ना पायक जादों मा जादों मोजां जादों ना सिख्लाफोरा बानायनाया सोर बानायनाय पायकखौ आं जानायखौ र' जानायनि
Tadi, dah yo. Angya makasih tingkai mansura. Arubo. Kasih kena kan ni. Ni. Senja pi dengar. Pi dengar. Dan sekolah berasa sobo zona ni lagu layo. Bye bye. Oi. Wah, saungan gila nama nasinya. Saungan gila. Hah? Mingbai. Bisripura mingsibai. Mingsibai bisripura. Akam menjaya kina. Dali gya deh. Dali gya. Hah? Hey! Hey! Kalian nambah kan